Oringan doon ba? Yes, rapid. बिसना बोखानानै गाबोन लायबा गाबोन बिसना बोखानानै मा? बुस्रांजोबना माबा दसे जादों दा गाबोन दिनैथ' सोलाबला गाबोनलाबो सोलाबगोन सबनिया बुधबारै ओमफ्राय सोलाबला नलेजखौ दा ओंख्रि होफिननो हागोन बहल जानो दा मोनायाव सानो आरो हाबा लेंदोंखाय जोंखौ माल बाननो लिंदों आरो सोरबा लेंनो हा सोरबा लेंनो बिमाया फैगोन नामा लासिसिम बिमाखौ होनदों
हेल' हराखै दं सोरबा लायदोंनो कमेन्ट फैयाखैना मोनसेबो नोंथो होदों नामा मैयानि भिडिअ'आ एडिट बानायनांगौमोन Nggak, nasionalnya apa itu? Oh, sana halap dengan saya. Oh, sana halap dengan saya. Kalau lap dengan apa ya? Ekspor kan lap. बेल खान्दा थारला बाबा 100 लादों Nah, mau tuh. 80 थाखा माबा Ada punya ekspor Islam itu deh. नङा बे गोबाथारना Mensia 50 taka. माबायदियामोन Gana berapa? बे 50 थाखा लादोंना 50 थाखानि बायनानै दोननांगोन जा Ini namanya apa? 50 taka, nih ya 100 taka. लायदो नों 180 थाखा लादों Nomor 1 guys, nandani. Ha, ha, ano, hanam, bere.
दैज्लां बोथोराव लोमजाबाय हरलाय नोङा होजोंबाय थाबायनो ओइखौ बस' लांदो होनदो हेलौ हेलौ माथो रावबो फैथाराखै दोनलाय अनलि वान ल' साख्रिजों नाङाखै साख्रि नाङाखैना सुना होनोसै मोजां बानो हरनो होननानै लाबोफादो फाथोसै एबार हरथारसै ना सोरलाय रखम खालामना बुजिथ' फैखौनो हरनोसै ना अके बेखौ नों गाबोन ओमफ्राय सुनानै दोनफिन दाबो गैखौनो हरसै हरनो होननानै लाबोदो ना खोनासिता मैगं सोआनोसै दावराय जि गोनांखौ दागो दं सुला खागोन मालायनि लाबोनायखौ हरफिनना हामा
Hello, hello, hello. Araw na ito. Kontas din naman ala. Dam kom gaba gaba. Yan on do ada kelas ni. Bangsa. Tapos nanulan. अगर बिना की 내가 아마 미팅 거 봐달라고 네. Oke. 예. Eman gak boleh din sa kata. hadde mo dong na lay. Ya halis na rin mo lang. Yung mga mo na san. Oh, berat dam lagi. Lo berat dam lagi. Ma mo. Ya sebab sila ko bay na. Ay ada bay na la rin na sana hi bay din ne. Kok kasar. Subscribe. Tuh ada. 마마요. 하나도 그거 파지 좀 라지 되네요. 거기에 이게 있어 나와.
Bal kafe sekarang deh. Kamu besar sana itu nih. Mau besar sini. Nah, thôi lo lạc đây. Sai số. Cái gì thì không được. Đâu hỏi rằng là sản phẩm. Thì sẽ sắp mình. Ma ba khundun ngen nơ khundun ni. Cái từ nơ. सरकारनि फाखायनाया संसार नोंखौ मोनाबा Ay, ha, lo vamos a hacer. Hah? Vamos a hacer. Kan sini? Sensinan nulis. Sudah satu menit. Mudah full kayak.